Hello everyone, welcome back to my channel. आं दिनै पानबारि गामियाव बिजनि पानबारियाव आलासि जाहैनो थांनो नागिरदों। आं दा रेडि जाखाबाय। थांनो रेडि जाखाबाय नै स्कुटिखौबो दिहुनखाबाय दा उरायलांनोसै। दिनै सासेया ओंखारबोगासिनो। फैदो बाबार उदाङा नेगासिनो दं बे जोंखौ। जि मोजां नुदों ग्रिन नो दंफांखौ ना? आं बेयाव साइक्लिं खालामफैनो लुगैबाय थायो दे। बै जा मोजां नुदों नै। फैया थायो आं जेराव थांनो होनो थांखाथारो। बरिंबो जायोना न'आव थाबाय थानानै। खय घन्टा नांगोन जोंनो? 1 घन्टा। बिजनि बाजारा एसे देरहांबाय। आवगोल गैथारामोन। जा स्पिडआव सालायखायो दे नोंबो मानसिया। मालाय माइ गायहांबायानो। लामाया गाज्रिथारलै पानबारि थांग्रा लामाया। बेसे गोबावसो दंबावोथाय? आधा जागोन ना जायाखै? 25 मिनिटस लागोन ना? आधा जाबाय। आयौ थांबाय। बे दैया उल्था दैनो उल्था बोहैलाङो खोलानिफ्राय साहा नुदोंना आं दिनैसो नुफेरबाय दै नंमारगौ माथो नंगौ थुदो बारा गोबाव खालामजाला लेट जाथारबाय रागा जोंलायसिगोन बे उदाङा जोंखौ हरथ'वाखै हरनाया लामायाबो एफा गाज्रिबा थाबखौनो सालायलांनो हायाना ए गरगाव मोनफैबाय जों आं फैबाय थायो मैगं गारि नुयो जों दा खुरमा रंजानो लुबैयो मेथारि मावथारा पानबारि बाजार मोनबाय पानबारि बाजार गोग्लैबाय नै आसोला फट' लानो लुबैबायनो बेहाय दंफां बारिखौ नुनानै देरहाय मिथिया आरो नोंगौ बायदि मोनदों आङो हाबदो उदां मोननि न' मोनफैबाय सिगाङाव संफैबाय दे आं बाबाय ini manusia udah nggak ayo anggio ayo gila lah ayo mulai mama full dong lesim mama full dong kamu yang full dong dah ang langjutkan bro buduk bar मा जाहोनो नागिरखो सबाय साम' ओमफ्राय मायो अमा बेदर दाउजों आलु ओमफ्राय मैथा ना ओमफ्राय मा आङो सिलखा आयौ जाहैर' आबै नों बिथिं नों गेजेराव नङा नों गेजेराव जिरायदो आं ओरै सिङाव जिरायनोसै जाला मोनला संख्रियानो बाल मानो जाला मोनला संख्रिया आं मिथिया जाबाय आलासिफ्रा ओंखाम जाबाय जाफैदो देलाय सानैबो सोबलाय दे होद सिख्ला मानसिफ्रानो खेनसेजोंनो हाया माथो सिख्लाफ्रा साम' खनहैनो ओंखारदों मा दैमोनलाय ha Burista
साम' खनहैनो साम' हाग्राबारि थार दुगैबोनोबो जि लाखाबाय बे साम' खनखांनानै ना गुरखांनानै दुगैबोनोसै माबा गायनाय बायदि नुयो ने फट'शुटल' जागासिनो सासेया गोथैबारि नामा इयो आंबोलाय बिदि नङामोन मोजांथारमोन लामाया बे दैयावनो साम' खनगोन जोङो दुगैगोनबो ना इहायनो दुगैगोनबो नै जोंना एक्ट्रेसआ फट'शुटनि थाखाय रेडि जाखाबाय मालाय गोग्लैगोन गोग्लैबाबो जेबो नङा दुगैखागोन ना नोंखौ खोमसिसो नुसिगोन दे ओमफ्राय सान्दुं आरिनोसोना बेहायनो साम' खनगोन साम' दुगैगोनबो जों ना फा मोजां दैयानो दुगैबाय थाथावथार एकदमबारे नैबेथ' सान्दुङा खिन्थु जि जाबाय बांद्रायबाय ने ओमफ्राय सिङाव गोथौ नामालै दैया ओइ उदां जों मोनसे फट' लाफैनो हागौमोनलाय ओमफ्राय साम'खौ बेहायनो खनो औ माथो मोना अन्थाइसो दं बेयाव मोननाय नङा बाल दै गेजेराव बैयाव खनहैनोसै होनबा दै गेजेराव मोना आयौ गैया आयौ बोरै मोनो नै मोननै मोनबाय आं जिङाव नाय जिङाव नाय मोनबाय गोगोम मोनदोंब्रा बोरो माथो लाय फिसा माथो नागिर ओइ नाबो मोननो हागौ दे नै आंहा मोनबावबाय मोनसे मिथिखाबाय दा बुदाङा मा अबस्था जागोन आं मोना अन्थाइ नै सिङाव दङ नै गिदिर दं नै सिङाव नै हाखौ एसे इलाय दंथारो नै मेनला दं माया आंहा एसे एक्सपिरियेन्स दं एसे गोथौ एसे मोजां दांग्रोमब्रा एल'थार एकदम हाब्रुआव गथा मोनबाय ओमफ्राय सासेया जि माबा खांख्राइ खननाय बायदिसो ओरै जालायगासिनो आरोखि हाबसोलाय जिरायसोलाय आंनिबो सालायलायबावदों दे एसे पेट बार्न जागोन मालायनि लाङिनि आयै लोखि गोनांहाय गलांबाय नै खुरखि फैलाय खाथियाव नाखौ लाखागोन ना दैयाव गगोन दे जिरायनोसै नै साम'आ नै गिदिरथार गिदिर साम' फैलायलायो आरो सेटिसफाइदानो जाथारा सुइमार्स दहायनि नाथुर ओमफ्राय खांख्राया साम' खननायाव मोननाय मैथाजों होथारनोसैलाय जों संनाया गोरोंथार मालाय ओमफ्राय नै बाथोन देगासिनो